बानायनो नागिरदों माने टाइम मिलायाखैमोन जे ओमफ्राय आङो दिनै संनो नागिरदों बर'नि ट्रेडिशनेल ओंख्रि अनलाजों दाउ ओमफ्राय न'नि दाउ आरो बायना लाबोदों ओमफ्राय माबायदि सङो आं बेखौ नायदो मा जगार लादों दा देखायनोसै हेलो मैं आज बनाने वाली हूँ बोरो का ट्रेडिशनल करी और राइस का फ्लोर से चिकन से बनाने वाली हूँ और मैंने क्या क्या लिया है आज देखो बानायनो मा जगार लादों ने माने भाजिबो बानायगोन आरो दाउजों एने बे फानलु बेफोरखौथ' नुनानै सिनायखायो मैंने क्या क्या लिया है देखो ये सब पोटैटो लिया है और वो टोमेटो ये सब तो आप लोगों को पता ही होगा देखने से ही और ये राइस का फ्लोर और ये चिकन अभी मैं बनाने स्टार्ट करती हूँ आप लोग देखिए कैसे बनाती हूँ पियाजखौ एनै एवफ्रामगासिनो दं एसे गोजा जागौमानि ओमफ्राय सामब्राम गुफुरबो होनोसै एसे फानलुबो होखानोसै एसे बेदर एवफ्रामनायाव माबायदि जायो नायदो आरो मस्लाबो एसे होनोसै मा मस्ला जिरा पाउडार एसे होनानै गोथाव जानायनि पियाजजों फानलुजों मोनांबाय दा बेदरखौ होनोसै एसे बेदरा गिदिर गिदिरथार थाब होगोन ना मोना बेलाय बेदरखौबो दसे ओरैनो एवखांबाय थानोसै दसे खोबहाबना होनोसै बेदरा थाब मोना नालाय संख्रिबो होखानाय दं एसे होनानै संख्रिजों हालदैखौबो होखाफानोसै गारनाया बोरैबा मोनबाय एबार एसे एरबावनोसै नायदो आं बिलाहिबो होबाय एसे गोथाव जानायनि दै होनो जासिगोन आं दै होनोसै कैसा लग रही है मेरा खाना को देख के आं दानिया दै होनोसै और मैंने कैसा बनाया आप लोगों ने देखा ही होगा बाद में लास्ट तक देखिए मेरा वीडियो कैसा होगा आप लोग मैं कैसे बनाती हूँ कमेंट में देना A few moments later भाई ने मैंने थोड़ा पानी दे दिया वो चिकन को पकने के लिए थोड़ा ढक के रखती हूँ थोड़ी देर के लिए 2,000 years later दा अनला होनसै नै अनलाखौ देना लाखांनायनि अनलाखौ बिदि होनांगौ सारै सारै नङाबाथाय लदा जायो
A few moments later. आंना ओंख्रिया मोनबाय नै अनला ओंख्रिया आंना ओमफ्राय आं एक्सट्रा भाजी एवनानै लादों ओमफ्राय आं दा जानानै देखायनोसै माबायदि जायो अभी हमारा सब्जी हो गया अभी मैं अभी खा के दिखाऊंगी कैसे टेस्ट हुआ कि नहीं हुआ